जोंनो न' नांगौ नङाब्ला एजाहार होनाय जागोन। जोंनो न' नांगौ जोंथ' जों न' नांथारगौ जेरैखिया जों गासिबो लेबार मावग्रानो जाग्राजोब औ न'खौनो नांगौ नङाबा जोङो एफआइआर होनाय जागोन पुलिसनाव। इउपिपिएलनि मानसिखा जों न' मोनाखै। जों इउपिपिएलनि मानसिखा जों इउपिपिएलआवनो खस्थ' खालामबोनाय मानसि जों मानो दासिमबो न' मोना गंसेबो। बिजेपिनि चेयारमेनखौ जोंनो नाङा। जोंनो मथा मथि बिजेपिनि चेयारमेनखौ जोंनो नाङा। मागुरमारि भिसिडिसिनि मावख'आव रायजोफोरनि दुंहाव थासारि। थारैनो प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सोरखारा जाख्ल'नाय आरो बेले बेजे जामारबाय नामा? जायनि थाखाय दोलोनि मावथि सोद्रोमाफोरा खुद्रिखांनायखौ नुनो मोन्दों। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि मागुरमारि भिसिडिसिनि चेयारमेन आरो सोद्रोमाफोरनि सायाव गोख्रों अजद लाबोदों इउपिपिएलनिनो माखासे मावथि सोद्रोमाफोरा। इउपिपिएल दोलोनि जानानै खामानि मावबोनाय सोद्रोमाया सोरखारि खाबुनिफ्राय मुं दानजानायनि दिखारजों ओरैबायदि फोरमायो। जों न'नि थाखाय फैदों बे चेयारमेननि सायाव। दा जोंनि न'आ लिस्ट दंजोबोमोन गासिबो फार्स्ट लिस्टआवनो दंजोबोमोन जों गासिबो। बे न'खौ जों दाबो मोनाखै। ओमफ्राय बे न'आ गोदोनो जों माबानि दिनावनो खेबजानाय नांगोलनि दिनावनो जों खेबजानाय बिराद गोबाव जाबाय जों न' गंसेबो गैया जोंनाव दा 2000 16 ना बेसेबांबानि बेखौ बै नांगोलनि जिआरएसआ खेबदों। नांगोलनि जिआरएस मुन्थु होननाया खेबनानै लांदों। बे लिस्टआनो जोंनाव फैजोबदों दा गासिबो। बे लिस्टखौ जोंनि फार्स्ट लिस्टआव जों दा फार्स्ट लिस्टनि मानसिमोन जों गासिबो खिन्थु जों फार्स्ट लिस्टनिया मोनाखै आरो दाबो जों सेकेन्ड लिस्टनियाव फैगोन नंनानै नेदोंमोन जों। सेकेन्ड लिस्टनिया दाबो सफैयाखै जोंनियाव खिन्थु मानसिफ्रा मोनजोब्बाय लुखांजोब्बाय। जोंनो दा बेनि थाखायनो जों बे न'नि थाखायनो बे चेयारमेननि सायाव जोङो दिनै फैनाय जादों आरो बे चेयारमेना दा गावनि आखायाव जेबो गैया बे खोथाखौ होनदों बियो। चेयारमेन जानानै गावनि आखायाव मानि थाखाय जेबो गैया? चेयारमेन मानसिया पाब्लिकनि थाखाय खामानि मावनो नङाबा मानि थाखायथ' चेयारमेन जाखो बे मानसिया? बे चेयारमेननि थाखाय जों बे खोथाखौनो नोंसोरखौ लेंहरनाय जादों। बिनि थाखाय बिसय रायलायनो थाखायनो बे चेयारमेननि थाखायनो जों बेबायदि जुदि खामानिखौ जोंनि थाखाय बे नोंसिनि खामानिखौ आंनि आखायाव जेबो गैया गैमाराबा होमबा नोंखौ जोंनो चेयारमेनखौ नाङा। जोंनो मानो नांगौ? जों जेबो जोंनि खामानिखौनो जोंनो जेबो मावनानै होनोनो मोनोआबा जोंनो मानो नांगौ? जों गोदोनिफ्रायनो न' गैया। जों खस्थ' खालामबोयै बोयै जों खस्थ' जागासिनो दङ। सोरबा बागानाव मावनानै जायो सोरबा हाजिरा मावनानै जायो रावबो साख्रि गैया बेयाव। इउपिपिएल सरखार जानायावबो जों दासिमबो न'खौ मोनाखै। टाइटेलखौ बावलांबाय आं। टाइटेलखौ मिथिया। दिम्पल मा टाइटेला? दिम्पल नाथजुगि भिसिडिसि मागुरमारि भिसिडिसिनि चेयारमेन दा बिजेपिनि। बेयो चेयारमेन बियो माबानि मागुरमारि भिसिडिसिनि दिम्पल नाथजुगि। नोंसिनि न'नि नामखौ सोर दाना? सोर मानो दानदों? साबेसेनि मानसिफ्रा नाम दानजादों दायो? दा सोर दानदों? गावसोरबो जों दानाखै होनो आरो दाना बे सोरनाव सोंनो मोजां गाज्रि फैदों। दा जों मैया जोङो जों गामियावबो सासे प्राइमारिनि मानसि दंमोन नालाय बेनाव सोंहैदों। दा रावबो दानाखै। दा चेयारमेनाव सोंनांगौ जानानै फैबाय। बेबो दानाखैबा सोर दानखो? आरो दानाखैबो होनो जेबो मोजांबो होना ओमफ्राय आंखौबो बियो सियारखौ बोथ्रोदलायनानै आंखौ दाद्रि होदों बियो। खिन्थु आं मबाइलाव रेकर्ड लानो रोङाखै आंनाव मबाइल गैया। बिनाव पावार देखायदों बियो। जोंनो खिन्थु नाङा बेबायदि जोंनो पाब्लिकनि थाखाय खामानि मावनो रोङै मानसिखौ जोंनो नाङा। जों इउपिपिएलनि मानसिखा जों इउपिपिएलआवनो खस्थ' खालामबोनाय मानसि जों मानो दासिमबो न' मोना गंसेबो? हा? इउपिपिएलनि मा बिबानाव दं नोंथाङा? आं बिबानाव जेबो गैया। गैया आं गामिनि पाब्लिक गामिनि आङो रायजो राजानि पाब्लिक गासिबो जों ज' जानानै बिब' बिनानाव बिबाजै ज' जानानै न' मोनैया जों बे चेयारमेननि लांगोनायाव फैदों। गुबुन फारसेथिं बिपिएफ दोलोनि सोरखार थानाय समावनो मुं फारिलाइ थाखानाय माखासे सुबुंनि मुं फारिलाइखौ दानना होनायनि अजदजों इउपिपिएल दोलोनि मावथिफोरा मागुरमारि भिसिडिसिनि चेयारमेनखौ बोख्लायनो दाबि खालामनानै गोख्रों रावजों ओरैबायदि फोरमायो। जायखिया आं खिन्थु लरेन्स सारनि जायगायाव आङो बुथ कमिटिनि सेक्रेटारि हिसाबै आं मावदों। दा ओमफ्राय मानसिया पार्टियाव ओरैनो ओंखारा माबा मोनसे सुबिदा माबा मोनसे मोनगोन नामा होननासो ओंखारो। दा बे सुबिदा फैनायावबो जुदि दानजायोबा
जों मा खालामनानै जानांगौ आरो जोंना मेम्बार सानै दं बिसोरबो जोंनो कमप्लेन होयो जों फात्ताखौनो मोना जों नोंसोरनो मारै न'नि लिस्ट होनो हानो सोर मावो होननानै थाङो आङो प्रेसिडेन्टनाव सोङो प्रेसिडेन्टआ होनो चेयारमेननि आखायाव चेयारमेनाव फैयो चेयारमेना होनहरो जेंनाव प्रेसिडेन्टनि आखायाव बे ओमफ्राय मा घटना बे मा पलिसि बे जोंथ' बिदिखौ मोजां मोना जोंनो मथा मथि बिजेपिनि चेयारमेनखौ जोंनो नाङा जोंना बेनो आरोखि साननाया